मालाय ब्लग बानायनायाव बेस्थ' नै बेसारा जोब्बाय ब्लग बानायनायाबो Hey guys, welcome to my new vlog guys. Finally बहुत दिनों के बाद आज फिर से एक नया वीडियो लेके आ रहा हूँ guys. आज हम जा रहे हैं हमारे जो आने वाले म्यूजिक वीडियो है इसका लोकेशन देखने और म्यूजिक वीडियो का एक्टर होगा उसके साथ मिलने और थोड़ा बातचीत करेंगे थांनाय ब्लॉगआवहाय ओरैबायदि खाब्रां राव जादों आरोना गोदै जायाखै आंनि रावफ्रा दा आं बेखौ एसे सोलायनो नाजागासिनो दङ माने नोंथांमोनखौ जे आङो इमप्रेस खालामनो नाजानांगोन एक्चुअली गाइस लास्ट ब्लॉग जे उतना अच्छा नहीं लगा आप लोग कंटेंट देखिए और वीडियो देखिए फिर सब्सक्राइब कीजिएगा लाइक भी कीजिएगा ठीक है गाइस फिलहाल अभी ब्लॉग को शुरू करते हैं रास्ते में मिलते हैं लाइक करना प्लीज गाइस थांगासिनो दङ फंबायखौ पिकआप खालामैसै बैयाव बिसिनि न'आव फैबायना फैयाखैसो नंदों नामा आं फन खालामहराखिसै नोंखौ देलायखाबायदां साननानै पहले गौरां जाते हैं गाइस सीट बेल्टखौनो होनो बावदों पुलिस नुनानै दासो होलायबाय नै सोरबा बयबो जुदि थाङोबा जेला सेला गारि गाखोयोबा सिगाङाव जिरायग्रायाबो सीट बेल्ट होनानै गाखोफाखा नङाबा फाइन लानो हागौ 1000 फाइन ना जाय सीट बेल्ट माबाया बे 1000 फाइन आरो नै 15 आगस्ट फैगासिनो दङ बांसिन स्ट्रिक्ट जाबावगोन गाइस आं गौरां सफैबाय टिकेट दानग्रोसै टिकेट दानखांनानै नेनोसै जोङो माने जाय जोंनि एक्टर जागोन बेखौ जोङो थायनो लेंहरदोंमोन आरो रायलायनो होननानै दा नायनायसै जुदि फैनाय जायाबा जोङो थांसै माबायाव बेजों लोगो हमनोसै हजोंनो फैगासिनो दं बियो जायखौ जों नेदोंमोन ओइ नोंबो दंफैयो माथो आच्छा गाइस माने सोर जागोन बेखौ बारा नेनांगौ गैला माने फैगासिनो दं आरो जायखिया बियो नोंथांमोना नुसिगोन माने नुबानो मिन्थिखागोन नामखौ आं दाहाय मेनसन खालामसै वेट करना पड़ेगा उसका अभी ठीक है वेट करते हैं उसका देखो आ गया आ रहा है वो भी ब्लॉक कर रहा है ना हावाय नै बेनो मृगराज बेखौ नेबाय थादोंमोन आरो जोङो टिकेट लाखांबाय हाबफिनसै गामियारि सिख्लाफ्रासो मोजांसिन थ' गामियारि सिख्लाफ्रा साबसिन जायोब्ला आं दस थानाय खेबस'ला जोंनि ब्लगाव नुबाय नै नायदो नुबायना हेन्डसामसिन नुबायब्रा आसलखौ दे गाइस जों एसे खोथा रायलायगोननि ओमफ्राय दा एसे जाफिनगोन आरो रायलायनाया जोब्बाय आरो ना मा गोमबाय थाखो नै जोबखांबाय नालाय खालामाखै नांथाब ब्र बे नांथाब ब्र जाहैबाय फंबाय ब्लग खालामगासिनो दं बेबो जों मा रायलायदों ओरैनो रायलायना जाहैबाय जेन'बा एसे करिय'ग्राफि खोथा रायलायबाय शुटिंनि गाइस जों माने बे शुटिंनि खोथा रायलायदोंमोन नालाय ओमफ्राय बेनो जोब्बाय आरो माने ओरैनो फनावथ' कन्टेक्ट जाखाजोबनायमोन नालाय दा फननि कन्टेक्टआथ' जोब्बाय दा मोखांमोखि रायलायबाय आरो जोङो आयो गोजौजों गोमबाय थाबाय मा खालामबावनो बिदिब्ला गाइस जोङो दा बेनिफ्राय ओंखारबाय ओमफ्राय ओंखारनानै जों दा मोनसे लकेसन नायबावसै आरो एक्चुअलि जों बे लकेसनखौ नायखांबाय ओमफ्राय बेनिफ्राय जोङो लकेसन नायसै मा होनो बिशालाव थांगोन जों दा बिशालाव एसे लाबावगोन माखासे बिशालनिफ्राय ओमफ्राय माबायाव लांगोन मा होनो मोनसे न' दंबावो सासे मानसिनि न' बेयाव थांबावगोन आरो बेखौ जोङो एसे नायबावसै माबायदि
लामानि कन्डिसना हालोदफ्रा ओमफ्राय जों दा बेखौ नाय गाइस जों दा ओंखारफिनबाय बे जायगानिफ्राय गौरां पार्क जाय बेरायनो गोसो बेरायफैनो हागोन फेमिलि गेलेनो हायो उन्दैफोर दङबा लाबोनो हागोन मोजां पार्कआ ठीक है गाइस हम लोग जा रहे हैं अभी वापस से थाव सोफैलायबाय नै दाख्लै सोनाय थावआवनो गाइस बेसेबां सोगोन बेनोसै गाइस थाव सोगासिनो दङ थाव सोखांबा बेनिफ्राय थांनाय जानोसै बिशालाव थांनाय जागोन आरो गाइस थाव सोदोंमोन ना ओंखारफिनबाय दा थाव सोखांनानै ओमफ्राय नै बाटारमारियाव थाव सोफैदों आरो बेयावनो सोबाय थायो एक्सुवेलि दा बेनिफ्राय ओंखारलांबाय जोङो दा गाइस मोनसै नै बिशाल खाथियाव सफैबाय जोङो गाइस बिशाल सफैबाय जोङो नायनायसै मा होनो जोङो रायज्लायगोन आरो गाइस फाइनालि बिशाल सफैबाय बिशालाव सफैनानै नैबाव एसे रायज्लायनो नागिरदों गाइस रायज्लायनो माने जायो जाहैबाय आरो मेनेजारा माबा होबाय आरो शुटिं लानो थाखाय पारमिसन होबाय औ ओंखारबाय जों गरमसो मोनसै माथो बले गाइस ओरैबायदि गरम मोनबाय ना बाहेरायाव ओंखारनानै मा औ दे ओरैबायदि गरम मोनबाय दै बथल लानो फाग्ला बायदि गरम सिङाव थान्दा मोनलायदोंमोन हाबनायाव जों दा गारियाव गाखोफिनसै जों दा पारमिसन लाखाजोबनो नागिरबाय आरो जों पारमिसन जेसेबां लागोन होनबा जोंहा एसेबां लाब जागोन आरो जों माने लकेसनखौ नायखाजोब्बाय जोङो जोंहा थाब जोबनायनि माने दिक्कत जायैनि थाखाय आरो ना खस्थ' जायैनि जोङो जेब्ला शुटिं थाङोब्ला खस्थ' जायैनि जों दा मोनसे माबायाव थांनो नागिरदों फ्रेन्स होनाय गस्ला दखानाव बे नायबावनोसै जोङो बेहाय माबायदि माबा जायो बेखौ रायज्लायनानै बिनिफ्राय लेपटप नायनो सानदोंमोन आरो माने EMI होग्रा दं होननाय मिथिदों आरो नायनो नागिरदों नोंथांमोनाबो नायनो हागोन EMI होग्राखौ माबायदि जेनेबा दखाना गाइस फ्रेन्सआव सफैबाय जोङो फ्रेन्सआव दा नायनो नागिरदों ओमफ्राय गाइस फैफिनबाय जोङो माने पारमिसन होआनो बिसिना सुटि खालामनो नायनायसै र' आङो बै फन हरनानै माने बाजार इन्डियाव सासे लोगो दङ बेजों रायज्लायहरनानै जुदि बाजार इन्डियाव जुदि जायोबा जाबाय आरो बेयावनो लानोसै गाइस होनबा जों दा थांफिनबाय नै बे दखानाव नायनायसै र' होयोना होआ नैबेनो दखानाव हाबहैनायसै जोङो दा गाइस नैबेनो दखानाव हाबफैबाय नै ओमफ्राय लेपटप नायनो नागिरदोंमोन नालाय सोंनायसै गाइस जुदि माने 50,000नि आङो जुदि माबा बायोबा मा होनो बेखौ लेपटप बायोबा माबा लागोन आरो जेनेबा मा होनो 25,000 होगोन आरो जुदि 40,000नि बायोबा आङो माबा लागोन आरो माने 20,000 होगोन आरो बाजाज फाइनान्स किबा थ्रयो হয় ना বাজাজ ফাইনান্সের থ্রয়ে হয় বাজাজ ফাইনান্স EMI হয় বাজাজ ফাইনান্স হয় HDFC আছে কিবা ক্রেডিট কার্ড লাগে নাকি না HDFC ফাইনান্স বাজাজ ফাইনান্স দুটো ফাইনান্স আছে আর নিজের ডিলার ডেবিট কার্ড ফাইনান্স আছে ডেবিট কার্ড EMI আর ক্রেডিট কার্ড EMI खोनाबाय नोंथांमोना जायखिजाया सोरबाफोर जुदि लानो गोसोबा लाफैदो आंबो बेयावनो लानो नागिरदों आरो जायखिजाया लागोन आंबो ठीक गाइस दिनै रायलायगोननाय जाबाय এই কিবাটো সিভিল কিবাটো হা মানে আপনার সিভিলটা আগত চেক করা হয় আমার হয় হয় সিভিলটো যদি আপনার ফার্স্ট টাইম যদি লোন লয় তেনে সিভিলটো না থাকে -1 থাকে হয় হয় তাহলে আপনার ডাউন পেমেন্টটো বেশি আহি যায় হয় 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 মানে 20 পৰা 25,000 লিমিট পায় EMI টো আচ্ছা আচ্ছা আপনি যদি এটা 50,000 বস্তু লয় হয় আপনার 20,000 বা 25,000 লিমিট পাবে বাকিখিনি গোটে ডাউন পেমেন্ট দিব আচ্ছা আচ্ছা ঠিক আপনার সিভিলটো ভাল থাকে 750 উপর থাকে তাহলে আপনার মোটামুটি ডাউন পেমেন্টটো 30% আচ্ছা আচ্ছা ঠিক আছে গাইস होनबा थांसै जोङो नै এই দে বাই পিছত লগ পাবো দে পিছত লগ পাবो हा थांसै जोङो होनबा नै दा गाइस फैफिनबाय नै दखाननिफ्राय जायखिया सोरबाफोर मबाइलबो होयो OnePlus ओमफ्राय Apple होयो लानो हागोन आरो EMI खौ माबाया मुलि लायनो थांदों नै न'आव नांगौ जादों बिहरदों
मुलि लायखांनानै जों ओमफ्राय थांसै आरो गाइस नै बल खेला जागासिनो दं हिन्जावफोरनि माबायाव मा होनो हायार सेकेन्डारि फिल्डआव मानि खेला बेखौथ' मिन्थिला जायखिजाया हिन्जावफोरनि खेला आरो जों दा नै थांगासिनो दङ नालाय गाइस दै लोंनो मानि दै लायनो थांदों हनै लिटल बाइटआव दै लायनो थांदों माबा लिटल बाइटआव ओमफ्राय जों दा नै आयौ जा थान्दाखौ होबायलै बे फैफिनबाय गाइस जोङो दा नै दै लोंखांबाय जेबो जाया जाहैदों दै लोंबानो जाहैदों ओंखायनो गोजोनो ओंखायनो दैल' लोंबाय गाइस जों दा टाउननिफ्राय ओंखारसै गाइस न'आव थांफिनसै बिनाल जोंनि खामानिया जोब्बायानो जाहैबाय आरो ओमफ्राय दंबावोमोन आउट अफ क'क्राझार टाउन दिरबिलावसोमोन आरो जों दा दिनै थांनो हास्लाबनाय नंला मोनासिगोन जों दा दिरबिलाव सहैनांगौबाथाय सफैफिननांगौ मोनालायबाय जागोन ओंखायनो दिनै थांनाय जानाय नंला जोङो 8टा 9टासो जाफैसिगोन आरो अखा हानायना दिनाबो मोजां जानाय नङा बायदि मोनदों जायखिजाया जोङो बेयाव थांनाय नंला ओमफ्राय बै न'आव थांनांगौमोन नालाय मोनसे न'खराव जों बे थांनाय जानाय नंला आरो जाखानाय नालाय फनजों रायलायहरबानो जायो आरो लकेसनाव जायखिजाया जोङो दा ओंखारबाय क'क्राझार टाउननिफ्राय न'आव थांफिनगासिनो दङ जायखिजाया न'आव सहैबा आराम जिरायनोसै साहा लोंसै ओमफ्राय मोनाबा इडिटिं खालामसै ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय गाइस गेलेयो बाय बाय टाटा